सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिया सिकना जोहोलाव हायुङारि पार्कनि साखाथियाव हारि बिथा संरैखाथि नाजानायफोरखौ दैदेनो। सिकना जोहोलाव हायुङारि पार्कआ मोनसे गोनांथार सोरबिथिं खान्थियारि ओनसोलनि सम्पद, गावनि धोन, जिब रोखोम आरो मिथिंगायारि समायनानि थाखाय मिन्थिजायो। आथिखालाव सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि दैदेननायाव मोनसे मख'जाथाव सुबुं समाजजों दैदेनजानाय आबहावायारि हाबाफारि नुनो मोनगासिनो दङ। बे दावगालु हाबाफारियाव 500निबो बांसिन नखरफोर दं, जाय पार्कनि सिमानि साखाथियाव थानाय फ्रिन्ज गामिफोरनि थागिबि। हा आरो अरनजों गोथौवै सोमोन्दो थानाय बे नखरफोरा आबहावा रैखा खालामनाय आरो अरायथा गामियारि जिउ राहा मोन्नैयावबो ओंथि गोनां बिहोमा होनो थाखाय मोनसे हेफाजाबारि साथानि सिङाव खौसे जादों। आबहावा गाज्रि जालांनाय आरो बोथोर सोलायनायनि बांलांनाय खैफोदखौ गनायनानै आफादा गावखौ बायदि बायदि बाहागोआव दादों। मोनफ्रोमबो बिफां गायनाय, अरन नायदिंनाय, सोरबिथिं फोथांफिन्नाय आरो रायजो राजानि सांग्रांथि हाबाफारिफोर बायदि थि हाबाफोराव गोसो होनायखौ नुनो मोनदों। दिनै रायमना नेशनेल पार्कनिफ्राय जोङो सिकना जोहोलाव नेशनेल पार्कसिम जों दावबायबोदों। जों रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिजों लोगोसे रायमना एक्सपोर्टर्स माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै आं सिकना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय सिकना जाहार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड राव बिनि जे बानजायनायावहाय जे मोनसे हमस्टे दं, सिखिरि हमस्टेनि लांगोनायावहाय जोङो बेयाव ज' जादों। जोङो दिनै बिसोरनि जे माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटिजों लोगोसे आरो जोंनि रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिजों लोगोसे जों माखासे एक्सचेन्जिं अफ आइडियास, जों माखासे सोलाय सोल' जोंनि आइडियाफोरखौ जों माबोरै मा मावनानै जोङो दावगानो हाखो रायमना नेशनेल पार्क हिसाबै, आरो सिकना जोहोलाव नेशनेल पार्कआ मा मावलाङोब्ला बबे बिथिङाव बिथांमोना दावगालांनो हागोन, बिनि बागै जों माखासे डिसकासन जोङो सोलोंज्लायदों। जों बिथांमोननिफ्राय जों सोलोंनो हादों आरो जोङो सानो बिथांमोनाबो जोंनिफ्राय सोलोंनो जे खाबुखौ बिसोरो मोनगोन। दा बेयाव फैनानै जों खुब गोजोननाय मोनदों जे जोंनि बर' हारिनिनो जाय जोहोलाव सिख्लाफोर खुब एक्टिभ, बिसोरो दिनै सिकना जोहोलाव नेशनेल पार्कखौ रैखाथि होनायजों लोगोसे एरियायावहाय मोनसे कनसियासनेस बिथांमोना लाबोनो सानदों। कनजारभेशनजों लोगोसे प्रमोशन अफ टुरिज्म बेखौ बिथांमोना खालामनो सानो। बेखायनो आङो जोंनि रायमना नेशनेल पार्कनि जानानै आरो जोंनि ससाइटिनि जानानै बिथांमोननि जे माखासे मोजां जे इनिसियेटिभफोरखौ आं वेलकाम खालामो। दा आसा खालामो जे फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे माल्टिपार्पास गासै बिथिङाव दावगालांगोन आरो बे मिडियानि गेजेरजों आङो साफ्रोमबो दावबायारिफोरखौहाय आङो बे सिकना जोहोलाव नेशनेल पार्कसिम दावबायबोनो थाखाय आङो वेलकाम खालामो। जिब जुनारजों लोगोसे बिफां लाइफांखौ जों मानो रैखा खालामनांगौ होनोब्ला आं बेखौल' फोरमायगोन, जाहाथे जोंनो देहायाव गोग्गो बार नांगौब्ला जों बिफां लाइफांखौ गोनांथि। बेनिखायनो जे बिफां लाइफां दानफायग्रा सुथुरफोरखौ जों रैखा खालामनाया जाहाथे जोंनि थाखाय गोग्गो देहायाव नांगौ अक्सिजेनखौ मोननो थाखाय। आरो दिनै थांनाय बोसोराव जोंना वर्ल्ड रेकर्ड, मालाबाबो खल दैखराव दै रानफेरामोन। दा बे दै रानफेरैया मानि थाखाय जादों? जोंनि बिफां लाइफांखौ दानफायनायनि गेजेरजों जोंनि माने खाथियाव मोनथाय जे लेयार, दैनि लेयार, बेखौ जों मोननो हायाखै। दा बेनि थाखाय दैया राननानै थांदों थांनाय बोसोरावबो। जाहाथे बेनिखायनो जों गले गले बे ओनसोलनि बा बिटिआरनि जत' रायजो राजा, बर', हारसा, सावथाल जेसेबांखि जाथि बाय बाहागि दं, बिथांमोनखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे सिकना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जे जों मिथिंगाखौ समायना खालामनांगौब्ला जों बयबो बुजिनांगोन आरो बयबो मिथिनांगोन। जाहाथे बयबो जों गाव गावनो गावनि साननानै जे बिफां लाइफांखौ दानफायनायनिफ्राय जे गोजानाव थानांगोन। जिब जुनार, हाग्रानि दाउ, बोरमा, दाउ, अमा जे माने
हाग्रानि जथ' जिब जुनारफोरखौ बुथारनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन अब्लासो जोंनि बे मिथिंगा बिखाया समायना जागोन आरो जोंनि साननाय दिनै सिकनाझार माल्टिपार्पास क'अपारेटिभ ससाइटि NGOआबो जाहाथे बेफोरखौ लानानैनो गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन देशनिफ्राय टुरिजिमफोरखौ फैहोनानै जोंनि जाहाथे हारिमुआरि गाननाय जोमनायजों लोगोसे जानाय लोंनायखौ जाहोनानै जाहाथे जों बेकार इडुकेटेड सेंग्रा सिख्लाफ्रा बाव इंगेज जानानै हमस्टे बा जिपसि साफारि बा माखासे बिसोरखौ जोंनि हारिमुआरि जानाय लोंनायखौ जाहोहरनानै जाहाथे इंगेज जानानै जोंनि फेमिलिखौ जों गोजोनै खुंलांनो हायो जाहाथे मोनफ्रोमबो फारसे जों जाहाथे मावनानै गावनि थांनानै थानायाव लामाखौ दिरुननो हायो जाहाथे ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजाया बयबो जोंखौ मदद होनांगोन आरो बयबो जोंजों लोगोसे मावनायाव बयबो सहाय होनांगोन आं बेखौनो आसा मिजिं थाबाय आरो सोरजिगिरिनि अननायाव जों मनुष्यमाया जिउ जोनोम मोननानै जाहाथे जोंनि मावनो गोनां हाबाफोरखौ जों मानसि गोजा हाया इसोराबो जथेस्थ' जोंखौ सापर्ट होगोन आरो जोंनि थांखि हाबाफारि जेसेबां समसिम जोंनि मोननो गोनां मोन्थायखौ मोनफुंहैगोन इसोरनि अननायाव आं बेखौ आसा मिजिं थाबाय आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिनि रिपर्ट NBT लाइभ।